खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव बरायलायबाय दा आयंजों आंजों दिनै बहा फैदों नायलांबाय था लोगोफोर नायबाय थाबानो मिन्थिलांगोन लोगोफोर जों मानि थाखाय फैदों मा खालायनो फैदों बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर बारा मोनथारबाय आदै गैला नै लोगोफोर नायलाय माबायदि लोमजादों बेस्रा जोंहानि बाबाया फिसा जाथारबाय लोगोफोर नै उदै देरनाय जादों बोरै जाखो जा गिदिर जाबाय उदैयानो लोगोफोर नै जा खस्थ' मोनखाबाय सोरबाबा बायदि थाबायनो हाला जानो हाला ओंखाम जायैयानो जि गोबावसै उन्दुहैनोनो बाहेरायाव दंमोन आबैमोन भिडिअ थांसै फै दे गिलिरथार सामफ्रामबो फुङाव उदै खालियाव जौ लोङै बेस्रा उदैयानो जा गिदिर जाबाय आरो नै लोगोफोर उदै खालियाव मालाबाबो जौ दालों नै जोंहानि बाबाया दा बेसेबां खस्थ' खालामनांखो खस्थ' सहायनांखो लोगोफोर